मोदोमसोबायहाय बेदरा गोबाव समनि उनाव दिनैसो मोनजालायसिगोन बेबो बिहामजोआ फैसा लाबोनायनि थाखायसो न'आव थाइसे फैसा गैया जादोंमोन बेथो बिहामजो फैनानैसो एकदम आयै मोदोमसोबाय जानो लुबैसोबाय मा दाबो मोननो जायाखै नामा आयै आंहा जानो लुबैसोबाय र'हाय र' मोनथारसिगोन आबा ओमफ्राय आइले आंखौ बोरमा बेदरबो जानो लुबैसोदोंसो दायो मोना लाबोगोन दे र' आबा बेफोरबायदि नायै बेदर जाबाय थाबा फैसाया जोबलांगोन मिन्थिगौना एसे जमायनाबो दोन दाथ' आरो नोंसोर हाबाबो जासिगोन फैसायालाय मालाय आयै खामायबानो मोनो खामायगोन ना आंबो नंगौ नंनाया थेवबाबो आरो फैसायाबो मालाय बिहामजोआसो लाबोनाय ना नोङो मानो लादों आबा बिनिनो होनांगौ फैसाखौ ओइ आयै दाथ' जोंफोरो हाबायानो जासिगोन बिनि फैसा माने आंनि फैसा माने बिनि फैसा थेवब्लाबो नोङो 50,000खौ बेफोरबायदि जायै लोङै थांजोबहोनाङा दे आबा हाबानि थाखाय 20,000सो दोनबानो जाबाय बाखि 30,000 खिन्थु 30,000 मा एसेबां 30,000थ' थानाय नङा 20,000सो बेंकआव दोनबानो जाबाय जमायनानै जागोन दे नों बांद्राय टेनसन खालामनाङा आबा बोरमा बेदरखौ दायो फुवासे लाबोबाबो जागोन दे माथो बेसेबा दामखानो बोरमा बेदरा 600 ना 700नो आबा फुवासे लाबोबाबो जागोन दे ओइ नाङा आयै आधा किल' लाबोगोन फुवासेयालाय मा जानो बे फुवासेखौ आंनो जाना दोनगोन दे दिनै जानानै जानांला आरो आबा है आयै नों बांद्राय मानो दिन्थियो फैसायालाय मा दानो दं दानो गैया खामायबानो मोनगोन आखाइ दं आथिं दं मावना जाबानो मोनजायो आयै मावगोन ना नों माखौ एसेबां टेनसन लादों जेखिजाया नोङो बेफोरखौ एसेबां थाल लाबाय थानाङा आं लाबोगोन नोंसोर संना होबानो जाबाय दे होमबा आयै बेदरा मोनगौमानि आङो सनियाजोंनो रायज्लायनो थांसैर' दसे रायज्लायथाराखैबो समखौनो मोनाखै आं दिनै हाबा फैबायना आरो आलासि जुलासि फैनाय जागोन बेनिखायनो हाग्राफोरखौ सनस्रांजोबदों आं दे मोजाङानो जादों दे आयै हाबायाव गामिनि मानसिफोरखौ गासैखौबो लिंजोबा दे ना बिदिनो ओरैनो न'खरब्रै न'खरबासो लिंगोन ओमफ्रायथ' ओजों आलासिफोरा थाखाबाय बांद्राय लिंबाथाय फैसायासो खरसा थांजोबगोनलै आयै एसेबां जाहोनो हाया जों जागोन दे आबा जागोन एसेबां लिंसैया नोंखौबो मानिनांगोन दे आबा फैसाखौ नुनाय लोगो लोगोनो निमाहा होदों बेनि सिगांथ' बा निमाहाखौनो होआखैमोन खामानिबा मावनो थांगोन ना थाङा बेखौबो सिन्थालायलाङोहाय आं माथो थांगोन होननानै दाहालागै थांला नै हाबायानो सफैलायबाय बिहामजोआ 50,000खौ लाबोनायखायसो नङाबा बोरै हाबा खालामनो हागौमोन दे फैसा लाबोनायखायसो जुदि फैसा लाबोआलासिनो मानसि गोजा फैनाय मोनबा बे बिहामजो सनियाथ' थांखानाय नंखायामोन लाखिया होनबाबो थाखागौमोन बियो ओमफ्राय बिहामजोआबा 50,000 मानि फैसा अबा मोनना लाबोखो ना गाव गायनानै जमायना दोननाय दङमोन मिन्थिला दे आरो आंहा सोंनोबो साहस जाथ'वाखै र' उनाव लासैनो सोंगोन नङा सिख्ला मानसिना बेथ' जेबोबो मावा एसेबां 50,000 मानि फैसा ना आगोलनिफ्रायनो जमायना दोननाय दंखायोमोनबा आं मिन्थिला दे सनाया माथो उन्दुलांबायसो सनिया आइ लाभ इउ नोङो दि आंखौ एथ'ग्राब मोजां मोनो आं सानाखैमोन नोङो आंनि थाखाय आखाइ हानायाबो नंमारगौसो आंलाय ओरैनो एक्टिंसो देखायफ्लादो सानदोंमोन नोङो दिनै आंनि थाखाय बिमा बिफा बिदा बिबाजै न' गासैखौबो नागारना फैबाय आरो लोगोसे नोङो आंनि थाखाय 50,000 फैसाबो लाबोफादों जाय मानसिया आंनो अननानै फैसा होयोना आं बे मानसिखौ ओरैबायदि मोजां मोनो माने दाय मावबाबो आङो निमाहा होनो हायो बिदिबा नोंबो जुदि आंनो फैसा 50,000खौ होआमोनबा आं नोंखौ निमाहा होनाय नङामोन दे नाथाय नोङो आंनो 50,000 फैसा लाबोदों मा एसेबां अनमारो नोङो आंखौ आइ लाभ इउ सनिया नोंखौ ब्रेकआप खालामदोंमोन आङो नोंखौ ब्रेकआप खालामनानै बेसेबा गिदिर गोरोन्थि मावफ्लांना लादोंमोन आं नों बायसि लोखि हिन्जाव अबाव मोनबावनो आं नों बायसि हिन्जाव मोनबा मा नांबावगौ आरो जिउआव आरोथ' नोंसा एसेबां धोनि न'आव मायबा नङा मायबा मोनसेथ' होथारगोन देनांबाबो गारि बिनो होगोन आं नोंखौ ओमफ्राय सना आरो बिमा बिफायाथ' फिसाजोनो होआलासिनो थानो हाखाया नोंथ' आरो सासेल' नायल' जायल' फिसाजो नोंनो होआलासिनो थानो नोंसा आइ आफाया सिरि मोनबाय सना बेटा नोङो सिरि आंनि उन्दुनायखौ नायखोमाबाय दङ आरोना नोङो औ नोंखौ उन्दुबाथाय जा किउट नुखायो नंगौ नामा सना औ ओमफ्राय सना मोनसे बाथ्रा बुंनाय नोंदि आंनि थाखाय 50,000 फैसा लाबोदों बे 50,000खौ नोङो अबेनिफ्राय मोनना लाबोआ माबा जेबो माबा सयथा नङा सना नों आंनो खिन्था आं रावनोबो खिन्थाया दे नोङो आंखौ एसेबां मोजां मोनो आं आरो खिन्थाना होगोन नामा खिन्थानाय सना नों बबेनिफ्राय मोनना लाबोदों माबा आङो आदानिफ्राय खावना लाबोदों मा नोङो नोंसा आदानिफ्राय खावना लाबोदों
बेटाव आं नोंनि थाखाय एसेबाबो खालामनो हायोलै बेटाव आङो जोंफोर सानैनि हाबानि थाखायनो लाबोखादों बेटाव मानोना आं मिन्थिखागौ नोङो माने नोंनिया फैसा गैया होननानै बेनिखायनो आं लाबोदों नोङो गाज्रि मोनदों नामा आङो आदानिफ्राय खावना लाबोनायखाय सना नोंखौनो आं गाज्रि मोनो नामा आंथ' नोंखौ दा बेसेबा आसरितसो जादों माने नों आंखौ ओरैबायदि मोजां मोनो सना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आं नोंनि थाखाय जेबाबो खालामनो हागौ आङो नोंनि थाखाय आखाइ हानानै एक्सिडेन्ट जानानै थैनोबो हागौ बे फैसा खावनायानो मा गिदिर बाथ्रा थारैनो नों जोबोद मोजां सना नोंनि बेसे अनग्रा हिन्जाव आं अबाव मोनबावनो बेटाव नाथाय नोंसो आंखौ दुखु होयो नों आंखौ मानो ब्रेकआप होयो एबारनिफ्राय आंखौ बेफोरबायदि खालामनांलालै सना सरि सना गोरोन्थि जाबाय नोंबो आरो आंखौ बोरैबायै बुंथारदोंमोन ना बेनिखायनो आंबो रागा जोंनानै ब्रेकआप होफ्लांदोंमोन नाथाय आं दा नोंखौ मालाबाबो ब्रेकआप होला ब्रेकआप माने हाबायानो जासिगोन नाथाय माला हाबाया माला जोंफोरनिया थाब थाब हाबा जानांसिगौमोनलै दहाय आइजों आंजों रायज्लायदोंमोन सना ओमफ्राय आइया बुंदों मा सप्तासेसोनि उनाव हाबा खालामना होगोन होननानै मा सप्तासे मानि नेबावनांगोन आरो साननैनि उनावनो जानो हाया आरो सना एसे जायगाफोरखौबो दिहुननांगोन ना जायगा गैया हाग्राफोरखौ दासो सनस्रांबाय दं आं ओमफ्राय सना नों जुदि आंखौ हाबा खालामा जाना होयोबा मानो बेफोरबायदि सानो सना आं नोंखौ हाबाखौनो खालामथारनोसैलै नों टेनसन लानाङा नों फोथायाना नै खोमा हमदों आं सना नै बि दानोबो कसमसे नै नोंखौनो हाबा लागोन आं नोंसानि कसम जानाय इसोरनि कसम जानाय नै जोंहा आइनि कसम इसोरनि कसम आं नोंखौनो हाबा लागोन नोंखौनो जुलि लागोन जुलि फोथायबायना दा फोथायबायना सना फोथायबाय दे आबा ओंखाम खुरबाय आङो फैदो सानैबो बिहामजोखौबो लाबोदो ओंखाम जानो थुदो सना ओंखाम जायनि आइया बेदर संदों गोबाव सम जाबाय बेदर मोनजाथारिया दिनै नोंनि थाखायसो मोनजासिगोन सना नों मा एसे अनो मा एसे मोजां मोनो नोङो आंखौ नंगौ नामा थैथ' ओंखाम जायै मानसि आंहाबो उखैसिबाय फाइनालि आङो बैसागुआव न'आव थांनो मोनसिगोन आं आइखौ ओरैबायदि गिना दङमोन आं सानदोंमोन मा आंखौ आइया दोखो रायगोन होननानै नाथाय रायनायथ' बादो आंनि माथो खोनानाय लोगो लोगोनो आइया जोबोद इमसनेल जादों गाबदोंसो एसेबां गिदिर गोरोन्थि मावना फैदों आं थेवब्लाबो आइया आंखौ फंसेबो रायमारासै बिमानि अननायफोरानो आलादा जाखायो हेलौ लैथोश्री मा खालामदों दङ ओरैनो नोंलाय दङ आंबो लैथोश्री मा आंखौ गोसोखाङो ना खाङा खांबालाय मा जानो गावहा जेबो खबरानो गैया खाङो मानो खाङा जानो आरो सम सम नोङो गोरोन्थि मावनायफोरखौ गोसोखांबाथाय बेसेबा रागाबो जोङो दे आंहा दा रायले आंखौ जेसेबां हायो राय थेवब्लाबो आं जेबो मोना आगै मानोना आंनि थाखाय नोंसोरो जोबोद दुखु सहायनांगौ जादों आंनि थाखाय माथो न' बस्ति गासैखौबो फानजोबनानै नोंसोर रुम भारायावसो थाहैनो आं मोजां नंमारालै आगै आंखौ राय जेसेबां हायो एसेबां राय दायखौ मावखांनानै बेफोरबायदि बुंबा जायो नामा आदा दाय मावनायनि सिगां नोङो एसेबो साननाय फैयाखैमोन नामा मानि मा सुवानि फाग्ला जाबायमोन नों आदा हा आरो दे गेलेबायानो दे मानोथ' मा एसेबां 30 लाख गाहाम धार थालायनाय मानो बेफोरबायदि गेलेनांगौ जाखो नोंहा एसेबो साननाय गैया नामा एसेबो नों साननो रोङा नामा मा बायसि आसुरित आं आदा नोंखौ सानबाथाय आसुरित जायोलै नों मा मिथिगौ जोंफोरनि दुखुखौ आदा नों मानो बेफोरबायदि खालामनांगौ नों मिथिगौ ना आदा आइया नोंखौ गोसोखाङै बेसेबा गाबाय थायोमोन हरमानि गाबोमोन जायामोन लोङामोनबो जायालासिनोबो थायोमोन मालाबा हर गेजेरमानि गाबोमोन आइया नोङो जोबोद दुखु होबाय दे आदा नोङो जोंफोरखौल' दुखु होआखै बिबारि बाजैखौबो नोङो जोबोद दुखु होदों बाजैथ' नंला देनाय बाजै जाया थेवब्लाबो बाजै होनना बुंबाय आं बिबारिया माबायदि दङ लैथोश्री मोजाङै दंना बियो मिन्थिया आङो गावबा गाव खबर लाबानो जाबाय ओमफ्राय हाबा जाबाय नामा बिबारिया जानायालाय जायाखै जागोन आरो मालाय ओमफ्राय नोंसोर खबर लालायलायो ना लाया आंबो हरा बेबो हरला दाथ' बियो जोंफोरनि बाजै नंलाना ओमफ्राय नोङो मालाबाफोर फन हरनायमोन नामा हराखै आं रावनोबो फनखौनो हराखै आइनोल' हरदोंमोन आदा नोङो बिबारि बाजैखौ बेफोरबायदि खालामनाङामोनलै बेसेबा दुखु मोनखादों बेबो मिथिगौ ना नोङो मानो बेफोरबायदि जालांनायमोन आदा ओमफ्राय दाथ' नोङो मोजां जाबाय होन्दों उनाव आरो बेफोरबायदि जाफिनबालाय जाला आं मालाबाबो गाज्रि लामायाव थांला ओमफ्राय लैथोश्री बिबारिया माबा हाबा जासिगोन खोनानो आंलाय मा मिन्थिगौ आदा नोंसो खबर लानांगौ नोंलाय आंखौ मानो सोंबाय दङ नों खबर लानो हाया नामा खेबसे
नोंहा जोबोद गिदिर गोरोन्थि दङलै आदा नोङो बेफोरबायदि खालामनो नाङामोन दे होमबा दोनथ' आङो ओंखाम जानोसै माबा नोङो खेबसे खबर लानाय मोजां मोननायफोर दंना गैया हाबा जासिगोन ना मायो होननानै खेबसे सोंहरनाय हे आंलाय मानो सोंनो सों आङो नोङो सोंना ला ओमफ्राय आदा मा नोंहा सोरबाफोर मोजां मोननाय दङ नामा गैया आंहालाय सोर मोजां मोननाय थानो दालागै नोंसोरनि हाबा मोनजाबायमोन मागोआवनो हाबा जानो गोनांमोन माथो नोंसोरलाय हे नोङो मा बायसिमारलै आदा थै मोनजागोन र' मोनजागोन हाबायाथ' जागोन र' नोंनिया नोंनि हाबाखौथ' मोनजागोन र' नाथाय दा बिबारि बाजैजों जानाय नंलाना जा मोजां मोनखायोमोन आं बाजैखौ मिथिगौना आदा आरो बाजैया एसेबां मोजां मानसिमोन नाथाय नोंसो औलै लैथोश्री मा होनना बुंबावनो दे होमबा आंहा डिउटियाव थांनो जासिगोन लाखिथ'नोसै उनाव रायज्लायगोन दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे दिनै समखौनो मोनदिया आङो गोलावै बानायनो आंलाय गोलावै बानायनो सानदोंमोन नाथाय समा मिलायहैयासै आरोना गाबोनो जुदि सम मोनोबा आङो गोलावै हगारगोन दे ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ